koyo mane borok no hambai ro bong ne bising tuina tini no pandana sari ti senon bagai seng borok no jotesto sini o do phani je media angai sini kok no jaga jaga awai khlai tangai borok no chung সম্মান borom do thai tango tai ora sini police proshashan angai phai tangai narok no hambai kebang ma leader kebang ma kok sai thaka job tano seng jara kutumlai phailai mani baksa hangkai ora durga puja berai mahai matango durga puja berai nani phaimaya jara ora mai khorang khlai tongnai lama lama himya woi meeting ni je program tongo o jaga o phaiki bathaki tong hangane sawo boni bagai seng ti prasarok nini ani jeta nai mani sanmani অবনের চং স্রাপচা জরার ওই হাজার হাজার রাং খরচ খালাই প্রোগ্রাম খাই দংমানি নং আংনো চং কষ্ট খালাই जों চিনি মূল্যবান সমানতি ফেমেন বাগৈ जोंर दुर्गा पूजा बेरायनाय मा हाया अबन बगैना आं कयनाय लामा लामा हिमै दंनायना जतन अर कुथुमै दंनानै सिनि काहाम काहाम लिडार बक्ता खानानै बक्तिता खानानै बागै नरकन अ जागाव तंगांग सावने आं वानसुग हामबाय ताखुकताय बखुक स তিনি আরো বিশেষ খাইয়ে বুড়ি রকনি অনলি টাকার সলা বিধানসভা কেন্দ্র ব্লক কমিটি নি বুড়ি রকন তুই সিমিসি চংতিনি নর প্রোগ্রাম খাইমানি ও প্রোগ্রাম না চংতিনি আরো প্রমাণ খাইখা 2023 और डिस्ट्रिक्ट कमिटी पयना हारजिया ओनली बुरेरा ब्लॉक कमिटी खावा बने संसाय मका ताकलाइनि जेनवा 2023 महाराष्ट्र नि एमान पुराननानि मारि चिनतिनि फोनो गइरो आबानि बागैनो ताखुकताय बुखुकसं संग जागावा सिनि महाराष्ट्र नेतृत्व बुरै संगठन खाइरे माने तिनि जे मिटिंग फाइनाय बुरै रग्न आं अबसि कक सरनाय सिनि बुरै र सं जथेष्ट सं राजनीति खलायै गुबुन दलनि उंकलक हिमलाय फाइमानि परे मिटिंग मिसला थांमानि परे सं अनेक किसु सं जेता सिनि आशा मानथाय विश्वास बेबाक नन सं दुका रजाखा ताबा महाराष्ट्र नेतृत्व सं चिनिचे सिनि सार्वाइवेल सिनि थांनानि बागै सं आन्दोलन खाइ दं थाने अरने तिनिनि बुरै रग्न समाय थाङै मा थानाय अबसानि प्रतिका दंनाय नरखायनो मागनां अजय कसै खिबिता थाने तामनि बागै बुरै रग्न तिनो ककमा साहंकै जागा जागाव बुरै र ताबक जत्तो सामंगानो गदालाय तंमानो हंकाय तांले आं बुनि उपरै डिपेंड खायनाय आनि सात आनि बुरै सला बुरै हिंगाबाय थानसानि मारिवासो बुरै राबुगै मा फायनाय कोनो दिन जों सोलारनो बहुत राजनीति खायमन जों लुखाचिनि लाइफ बो गोबां मा राजनीति खाय 72 बोसोर राजनीति खाय फेमन पर जों लुगो बुरै रक सब समय बुनि उनकलग बुइनो सोनारै बुनि फानबाय बुनि बरबाय चलनायो अबने बागैना आं तिनि सानाय बुरै रक बहाया तिनि निजे मीटिंग नि बिसिंतै तिनि न लुकुथुम पान्नानि बिसिंतै नरक समाय मा तंनाय कोन सोलानो कोन बुरैना जागा जागा कोन को हायरानि प्रॉब्लम खाय जतंगाय सब जागा सारा प्रॉब्लम बुरै रक करङै थाङै आरो जों जबा मा खालायनाय मागनां ता खिबिदे निनि आनि फाननोस मागनां ता खिबदे जों ताबक बुरै रक नि बिसिंतै अबनि बागैना आं जारा जे बुरै रक लीडर ang tongna rang tini koinan mujugo tini panna ni bising jor semai mata nai seng ojaga burai ni sime hamari naya seng sara tir pranai job ti prasan bagai hamari nai nai bong bagai seng andolon khlai nai abos nar semai mata nai takuk dai bujang
boni bagai takuk tai bukuk song sengoro je beri rok ni tini ni je आंदोलन ni bising tai seng semai matang nai seng kok korak masanai kuni dina seng tai osoi osoi sini job to diman na sini man thai na sini man thai ai ni seng man nai o jago seng wak na sab pun basan bagai sini kebang bok ta sai thang na obana seng respect ni abna dam dia nini आंदोलन nini man thai seng fight sinanai seng coba khlai sinanai o jago seng bai ai ni seng koi ni na ke tai sane niya dor ga na ke seng ai bu kotor आंदोलन खाइनाय तांगै मायांनाय तांगै जों आंदोलन खाइमेंनाय बोरै दक सिमनो थाना मा थानाय एसडीएम मा थानाय वीडियो मा थानाय निनि आने अधिकार ने बागै नों जागा जागानो थांना आंदोलन मा खाइनाय boni bagai takuk tai buksong महाराज अब हाइकिनो सरामन नायो जों कुने दिना सिनि दफानि बागै जों आंदोलन खालायनो थांदाने सिनि दफानि बागै सामुं खायनो थांदाने तोक तागे आगिनि टोटेलि जों पगै जों अरा जों अजागावा सिनि जे दफानि बागै जे सामुं खाय दंना जागावा जारा केबेंलै दंनाय बरकनो रुकिनानि बागै बरकनो जवाब रुनानि बागै जर सुबाय मा थांनाय हाया हंके सिनि बुरै दग अब हाइकिनो आगिनि जे 72 बोसोरनि राजनीति गैथानाय अबनि बागै आं दिनारो सानामजो सिनारो सिनि फास बक्ता सिनि बुदुलखि देब्रमा किसे सानानै नायखा आं अजगने मा सानाय हरिनाथ देब्रमानि कक्ल किसे आं मा सानाय हरिनाथ देब्रमा आं बनो राजनीतिक गुरु हिसाबै हायके तिप्रासना आंचलिक खायनि काइसे सिनि जाकने हिसाबै आं बनो रेसपेक्ट बरम रो फेबा अमहाय दफा थानजों माने जरवा दफा साप्लाय माने जरवा बब हायके केबें तंग कक सायावै बिनि जे बुखुकनो अब हायके जुनि साया दं हागाय बिनि थैया जरा बिनि मुं साजागै थांगमो फेबा ताबक जागा जागा जत बरक अब हायके दफानि बागै जातनि बागै अब हाय जे कक सामना सिनि बरक दुखु नांलाय दङ बने बागै आं तिनि ताइबो सानाय हरिनाथ देब्रमाना आं रेसपेक्ट रो हरिनाथ देब्रमा संनि नेतृत्वे सिनि गोबां बहायनो लगिर माने बिसिंतिनो सिनि जे दफानि बागै सामुं खालायै बरक एडिसि तुबो माने जोंहाबो रेसपेक्ट रो एडिसि बंनि बिसिंति मारो सिनारो नकेन्द्र जमातिया सं ड्राव कुमारिया सं बंनि नेतृत्वनि जों एडिसि मान माने साइ मानो फेबा ताखकताय बुखक सं निनि यागदै निनि दिमान बिन श्राम जागिने बागै त्रिपुरा लैंड फनंदों ग्रेटर त्रिपुरा लैंड फनंदों महाराष्ट्रनि नेतृत्व नों ताबक जे बरक थानजाङै बासाय दंमा जागो नों सनाम माया हंकाय नों जुदि निनि यागदै सनाम जागिया हंकाय जों तिप्रासना मोथांजागनानि ग्रेटर त्रिपुरा लैंड सानताने नों अजागाव केबिने दंखे जाखामो नों अर कक्से दंखे जाखामो नों अजागाव निने आमाला माया फनो बयनि आमाला फनो मानथों जे कुनु आमाला फनो मानथों वानसा दक्सा जेसा फाइफनो सिनि जिन मोथांजाने सिनि सारभाइवेल सिनि दफाना मोथांनानि बागै सिनि आलादा राज्य जों तिखालाय नांगौ जों अर ग्रेटर त्रिपुरा लैंड तिखालायनो नांगौ अबनोसो नों सापर्ट खायनो दंमोने फेबा नों अजागाव त्रिपुरा मथाव वानसा हाबो हायके वानसा बाय ओल पाइजा अब हाय कक सामारना बन्द खायखांगे जाखामो तामनि बागा एंगे ग्रेटर त्रिपुरा लैंड सानमानि जों जेसाने खिसदै फुलैबनो जे कुनु बरकने कक काहाम बुद्धि काहाम जोक्ति माने बनो जे चिनि त्रिपुरा लैंड हायके ग्रेटर त्रिपुरा लैंड सानताने जे बरक जोंनो सपोर्ट खायनाय जों बनो लगी संगै मान हानाय तामनि बागा एंगे जों अर त्रिपुरा साबाय त्रिपुरा सिमि कक बांलाय दङ ओ त्रिपुरा सिमि जों अब हायके केबेलाय दं हांखाय साबो थाङै दिल्लीआव थाङै कक सानाय अबन बागै महाराष्ट्र नेतृत्व महाराष्ट्र कुनु दिन चिनो दफाना थपकनानै भगै फाया अर जत कसम लिडार तंगरे जतन साइबो महाराष्ट्र कुनु दिन दफाना थपकनानै बागै दफाना जों अर बिनिमान खालायन बागै फाया एकमात्र जों खरच सुचुनो मानजा चिनि महाराष्ट्रनि बिसिंतिनो जों चिनि दफाना चिनि बरकनो जों निजिनि मान फाइनो जों आदाय खालायरि माननाय जिजिनि मान फाइनो जों तुबै माननाय अब हाय लिडारनो काइसे जोंना ईश्वर रहमाने चिनि जे ओ लिडार महाराष्ट्र पदुत किशोर हन्दै जों बनो जत प्रचार सपोर्ट खायनो नांगौ ताङै जों महाराष्ट्र बिदिदिं दंनाय ताङै महाराष्ट्र बिदिदिं दंनाय महाराष्ट्र अब हायकिनो रहरजा अब सुरुपिनि मुजंतै फाइबाया आनि बिसास अब केबो काइथर हायके ईश्वर बनो संगै रहमानसे हाइलांगन अर जागावा आसु कम समय बाय महाराष्ट्र अब हायके खालायमानानि कक दंमया बने बने ताखक
tei buhujang dini no pandani mising tei jot leader ang koyoi beskang ni sobawa selano hanya bereine hanya o dofani bagai 19 dofani bagai jeng samung khlainai o samane se tlang thani hei kol katrai hani hai khaka hamjam ya pare sini maharaj ni bising tei khadar triple line samnai sini dofana ma thangne kol katrai jotna hamba ya prani kok thamane sung